आंनि मुङा थरायना दीपशिखा बर'। आंनि बिफानि मुङा चित्तरन्जन बर'। आंनि बिमानि मुङा रेखा बर'। आंनि गामिनि मुङा कुथिमारि। आंनि लाइजामखोनि मुङा बामुनिगाव। आंनि थानानि मुङा सयगाव। आंनि जिल्लानि मुङा कामरुप। आंनि लाइजामखोनि नङा 78114 आंनि रायजोनि मुङा आसाम। सोरजिगिरि अनसुला इसोरनि नेरसोन नं आंगो महरनि रैरुप समायना बिबार दुखु हांमा पापनि गेजेराव जोनोम लानाय बुहुम बिखायाव आयो नं बेसेदि गोथार गोमोजारौ गोजा बाथौगां सिख्रिया बाहां बिरहां अन्नायनि रादाब होलाङो सुबुंहा दं दुखु मिनिनाय नों मिनियो अराय नाथाय गोजोननिल' गाब होलाङो साननैनि उनाव ज्रै सिरियो बुहुम बिखायाव नाथाय थालाङो बेसे गोदै नोंनि मोदोमनाय नों सोरगोनि फेरलेबसे नेरसोन सोमजिहोयो बेनिखायनो नों गोसोआ गोथार अननाय। खुलुमबाय आंनि मुङा जितुसिखा बर'। आंनि बिफानि मुङा आंनि बिमानि मुङा जितुमनि बर'। आंनि गामिनि मुङा बामुनिगाव। आंनि लाइजामखोनि मुङा बामुनिगाव। आंनि पुलिस थानानि मुङा सयगाव। आंनि लाइजामखोनि नङा 784 नोंनियाव मोननैसो बर' सोदोब सोंनि जागोन मेम। मेस माने কি হয় आरांगा किताब बिजाब खिरिकी नायब्लां आखन मासि दुवार दरजा श्रेणी थाखो शिक्षक फोरोंगिरि। खुलुमबाय आंनि मुङा बिहान खाख्लारि। आंनि गामिनि मुङा जिरादं शान्तिपुर। आंनि जिल्लानि मुङा गोलाघाट। आंनि डाकन'नि मुङा सुङाजान। आंनि पुलिस थानानि मुङा सुङाजान। आंनि रायजोनि मुङा आसाम। आंनि आफानि मुङा रुपक खाख्लारि। आंनि आइनि मुङा रिमरिम खाख्लारि। आंनि आदानि मुङा सुमित खाख्लारि। आंनि बिमानि राभा बर'। आंनि फरायसालिनि मुङा शान्तिपुर प्राथमिक बिद्यालय।